आमाइसो मुसुखानि न'आव फैनायदों दिनै गोबावजों लोगो हमलांसै आमाइसोखौ मेथाइ दोंसे खनना होदोब्रा बेसेबांबा गोबावजों फैबाय आं दिनै बिथाङानो जाहैबाय आमाइसो मुसुखा गयारि गोदोनि मिउजिक मास्टार आंनि गुरु आंनि फोरोंगुरु मा ओंख्रि जाखांखो आमाइसो ओमफ्राय माबा फोरलाजों दाउजों एसे जाबाय आच्छा आच्छा गारदावो ना गारदावला दा गारदावो एसे एखमबा ओमफ्राय खामायनाय दामायनायफ्रा खामानि गैला दामग्रा गारजाबाय आच्छा आच्छा बिटिसि अफिसाव थाङो ना थांला नोंलाय थांला फैसाखौ मोनथारला प्रमद बर'आ अनसुंथाइ हरथाराखै दावबायसा बर'मोनहा आं थाङाखै खेबसे लोगो हमहैदोब्रा थांनो फैसायानो गैया है माथो बेसेबां लायो दतमा टु क'क्राझार नांगौलै 1000 नांखागौ है 100 थाखाजों सौहैयो थांलाय फैलाय गोदोनिनो मोजां एसे माबाफोर गानफोर दंबा रोजाबदोब्रा दे आमाइसो मा मेथाइ खननो नांगौ खनदोब्रा जायखिजाया गोदोनि बानायनाय मा नागिरदों आगै होननायखौ बेखौ मोजां खोनाथारो ना टिं टिं कालाय हाबाब हानि सबाय हाबाब मानलानाय फिथाइ थायनाय माथो बरिया टिं टिं कालाय हाबाब हानि सबाय हाबाब मानलानाय फिथाइ थायनाय माथो बे संसारखौ माहाब्रै बावनो आंलाय माथो बे संसारखौ माहाब्रै बावनो आंलाय बरिया जाबाय दे जादों